दा आङो खन्थाइखौ फरायनोसै। आंनि आसा, आं आंनि माबा सिनायथि, रिंथिङो सोदोब बुङो सोदोबजोंल' सिनाय हाया सोर माबादि, सोदोबजोंल' सिनाय हाया सोर माबादि, एफा एनै बुजिनायाव हम हाया गोथौ सान्थौजों बुंफबनाय ओंथि बरा खोथा, काहानि थोरसि रिंनाय, काहानि थोरसि रिंनाय बादि सोरजोंबा सौग्रोनाय उनाव रिंनायल', सोर मा बुजियो ओंथिया गावबा गाव, आं गिफ्लाङो सोर मा बुजियो ओंथिया गावबा गावसो, आं गिफ्लाङो आं लिरनाय सोदोबफ्रा मालाबा आंजोंनो फेरफादेरगोन नामा, नोंनि सोदोबफ्रा सोदोब नङा, खहाब गोनां सोदोब बेफोर नङा, बिब्दि सोदोबजों मोजां थुनलाइ सोरजि हाया नों बायगर बारि खनानि लान्दोनि, आंबो गिनांखागोन ओरैनो खोथाफोरा उबां जाया, दुखुफ्रा आलाय सिलाय हन्था हन्थि गाबगु खुगु, दुखुफ्रा आलाय सिलाय हन्था हन्थि गाबगु खुगु, सोरजिफ्रा थफ्ला सिङाव हां थोनो मोदै गवाखै नाथाय बिसोर फेर फाथिनो थियारि जादों नाथाय आंजों नङा, खाथि खालानि लोगोफोरनो रादाब हरखुमादों थुनलाइनि जांख्रिथाय मोनसेनि गोनांथि दं होननासो, लिरबिदांफ्रा आरांगा सा सा गुफुंनाय हाद्रि गोबाना लायो फुदलुं, मानसिफोरा समनि आंखाल आखाइ होनो सम मोना आरो बोदला बोदला फरायनो गोसो खारख्लुमना थायो मुखुब बुब्लिफोराव, मानो सम गैया फरायनो, गोरबो सिंखावना लैहोर गबोना लेखा महर मोननाय सोदोबफोर, बासा खाना ओलोस्रो दो दो उन्दुनोसो गोसो जानाय रादाब सफैदों खोमा खोमा खुद्रिना, आंनि खोथाया जाबाय आंहा गोसोआव गैलिया मोनसे समनि गोरबोनिफ्राय गबोनाय अनफावरि सोदोबफोरनि जारिमिन, बेफोर गुबुननि आखाइफ्रावसै, बिगुमाया बिसोरनोसै, बिगुमाया बिसोरनोसै, आरो हायोब्ला बिसोरनि गुरै गोरबोआव हाबसोना आंगो असे जाना बारस्रावना थानो नाजा, आं नोंसोरखौ मालाबानो जायो जाया बिदाय होबाय, आं दा दं मेंना, थेवबो अराय गोदाननि खोथा सानाखै नङा सानगासिनो, बेफोरखौ जथायना नोंसोरनि सेरसिम दैथाय हरनो गोसो, नोंसोरनो आरोबाव लोगो हरबावनो गोसो आरो गोसो बोलो थुब्रायगासिनो, आंनि गोसो आरो बोलो थुब्रायगासिनो, जेब्ला गुफुङै जाफुंसार जाहोनो हागोन नोंसोर थुनलाइ थिलियाव लोगो मोनलायगोन, गोसो बायाजासे दोम नेना थाथ', आसानि फेंखा सुयै सुयै दा फेर फाथिथ', दा फेर फाथिथ', एसेनोसै। Thank you, Dr. Debakanto Ramseri, for his beautiful poem recitation. मानगोनां दिनै बे हाबाफारिखौ सामलायनाय आफादगिरि, सानजानि खन्थाइना बुंदों, सानजानि खन्थाइगिरिनि खन्थाइ ना सानजानि रावजों सुरजों लिरनाय खन्थाइ, बेखौ जों जोंनि लिरनाय गेजेरजोंसो बुंनो हासिगोन। दाथ' जों सानजानि सोदोब बाहायनानै सानजानि सुरजों बारा जास्लाबैनाय नङा, बेखायनो सानजानि मोनसे आङो नोंथांमोननो सानजानि देंखोनि मोनसे आबहाखौ नायदों आङो, बे जाबाय खुगा मेथाइ, सानजानि खुगा मेथाइ दं। आं सानजानि दोंसे खुगा मेथाइजों आं सानजानि जा जों सानजारिफोर खन्थाइ फरायनायदों सानैल' फैबाय, सानै फैनो हायासै, उसुबिदा थानो हागौ। दा आं बेखौ एसे नोंथांमोना आभा होनायदों आरो। थाइगिर बिबार अलंबार जावायसु समबार रथ' रथ' होनब्ला सानजारि गथ' ए रथ' रथ' होनब्ला सानजारि गथ' बिखुमजो नाब्लेनाव सानजा सिथ्लायाव गय दंफांनि साल खुन्था गायबोला गायबोला गाम्बारि दंफांनि हाथाइजों दानबोला दानबोला माइब्रा बिदै नाफाम नाजों खर' मेग्रेम लायथारब्ला दा लाजिथार जावायसो समबार दा लाजिथार जावायसो समबार सिख्रा बिलोआव ना सारनो थांबोला थांबोला अदला रिजाबाव अमा गावनो थांबोला थांबोला औवा मेवाइ अनला खारै संनायखौनो थेब्रे जालांगा जावायसो समबार अनला ओंख्रि संनायखौनो थेब्रे जालांगार जावायसो समबार। बे सानजानि खुगा मेथाइ।